थाइबें न' गिनाङालै माखौ गिनांगौ जाखो गिनाङा जायो फिथाइयालाय थाइसे थाइसेयो न'आव थांना होन दे थांबाबो जेबो खामखाया नङा बेलेग थाङोना इसिनि लोगो सुबाय दा ini साइकेल बास kedap nsa hoदो दे nsa होदो nsa होदो दे मोनसे मोनसे बेवहाय होबाय था ओइ गन्थंआव र'ब्रा मालाय गावा होनायदो ये ओइलाय बै गन्थंआवसो गन्थंआव ओइ ब्रे गन्थं बायदि ए जाय एसेफोर जाया एसे फिस्ला जायो खोमालै बिदों बिदों र'ब्रा मथो सावखौनो हाया बारा नोङो गावासो होनायदो माला आबौआ होगोन ना सोरखौ लिंहरदों र' साबायगासिनो मिथाइ लाबोखा मिथाइ नायहर दे आया इसे जाया ना खनबाय माथो जाबाय दे केकखौ जाया बेखौबो जाया दय गारदो खाथियावबा बेखौ नुजोबनो नागिरा खाथियावबा बेखौ नुजोबनो नागिरा होनदां जा बुरजा होखाबाय जाबाय थायो आयु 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 मा दे आंनोबो हरना Dankol. Yuk. Angke balai. Udah gini nere kerja. Jangan lagi dia. Hah? Lobor apa boy lobor? Oh, cik. kon bawa nagiru Kon. Iyo, baik. Ini ya, be. Tahu aja. Ya, lihat nggak tahu. Ini pun baru sih ya. gini nere. रोङोलै मानो रोङा जानो नोंसोर मुङा मैदेरखौ गिदिर रोङा सब गिदिङो बाया बाया सब गिदिङो जेबो गिदिंनो हायो फाखोना फाखथाम गिदिं बेसा लाङो बियो दे थांदो खैनाफोर गाबनांगौ ने गाबनाय
필레라 말래. 네, 근데 야. 알아. 해봐. 제발. 너 탕네 받아.